खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउट्युब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो मोनसे गोदान टपिकनि सायाव सावरायनोसैलाय। दिनैहाय जोङो बर' मिडियामनि जों सानखान्थिनि सायाव सावरायगोन। जोङो दिनै बोखावखोन्दो आयदा एबा फ्रेक्सन बेनि सायाव सावरायगोन, जाय जोंना जानो गोनां आसाम टेट 2021 मायथाइनि थाखाय जोंखौ जोबोद मोजाङै हेफाजाब होगोन। बे भिडिअ'आव जोङो बोखावखोन्दो एबा फ्रेक्सननिफ्राय जोङो माखासे टपिकनि सायाव सावरायनाय जागोन आरो लोगोसे आनजादाव फैथाव सोंथिफोरखौबो जों बेयाव सावरायगोन। दा बे आयदायाव जोङो मा सोलोंगोन नायनोसै। बे आयदायाव जोङो गिबियाव बोखावखोन्दोनि सिनायथिखौ लाग्रोगोन, बेनि उनाव बोखावखोन्दोनि रोखोमफोरखौबो मोनथिगोन, बेनि उनावहाय जोङो बोखावखोन्दोनि दाजाबनाय, दानख'नाय, सानजाबनाय, राननायखौबो जोङो सोलोंगोन। लोगोसे बोखावखोन्दोनि समानदि बोखावखोन्दो दिहुननाय बेखौबो सोलोंगोन। लोगोसे जोङो बोखावखोन्दोखौ जौगाफारि आरो हायगाफारियाव माबायदि साजायनांगौ बेखौबो सोलोंगोन। लोगोसे लास्ट जोबथारनायाव जोङो बे आनजादाव फैथाव जोङो माखासे MCQबो जोङो बे भिडिअ'आव जोङो लानाय जागोन। अब्ला फैदो लोगोफोर एबा फरायसाफोर, जोङो भिडिअ'खौ जागायदिनि। भिडिअ'खौ जागायनाय सिगां नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'आव दिनैसो गोदानै हाबदोंब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक हो आरो लोगोफोरनिसिम एबा जायफोरा टेट आनजाद होनो गोनां दं बिसोरनिसिम शेयार खालामनानै हो। फैदो अब्ला जोङो भिडिअ'खौ आराम्भ' खालामदिनि। गिबियाव जोङो बोखावखोन्दोनि सिनायथिखौ मोनथिग्रोनोसै। बेयाव बोखावखोन्दोनि सिनायथि दङ। बेयाव जों लिरदों मोनसे बोखावखोन्दोआ माखौ बुजायो? मोनसे बोखावखोन्दोआ जाबाय मोनसे अनजिमा जाय गासै बाहागोनि मोनसेखौ फोरमायो। गासै बाहागोनि माखौ फोरमायो? मोनसेखौ। एबा जों जायफोर अनजिमाखौ जोङो गोजौ गाहाय एबा बेबायदि A/B बेबायदि महराव फोरमायनो हायो, जोङो बेखौ मा होननानै बुङो? बोखावखोन्दो। हमनानै लाबाय, नैबे 1 नम्बर सावगारियाव मोनसे आखान्थिथाम होदों। बेयावहाय मा होनदों? मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै बाहागो दं बेयाव। होमबा बाहागोआ बेसेबां दङ? मोनब्रै। 4 गाहायाव। दाना मोनब्रैनि मादाव जुदि जोंना मोननै सावगारियाव जेनेबा मोननैयाव जोंहा कालार फुनदों, अब्ला बेखौ जोङो लिरगोन बेबायदि 2/4 एबा 4 बाहागोनि 2 होननानै फरायगोन। अब्ला बिनिफ्राय जोङो बोखावखोन्दोनि सानदांथिखौ मोनथिबाय। होमबा बेयाव मोनब्रैयाव मोननै रं फुनदों, अब्ला बेनो जाहैबाय मोनसे बोखावखोन्दोआ जाबाय मोनसे अनजिमा जाय गासै बाहागोनि मोनसे बाहागोखौ फोरमायो। गासै बाहागोनि माखौ? बबेबा मोनसे मख'नाय बाहागोखौ फोरमायो। थिग बिदिनो नैबे 2 नाम्बारावबो जोङो नुबाय, बेयाव दब्लाया मोनबेसे दं? मोनसे आयतनि सिङाव मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, मोनद', मोनस्नि, मोनदाइन दं। मोनगु दङ गासै। मोनगुनि मादावहाय बेयाव मोनदाइनावनो रं फुनदों, नङा होमबा? होमबा जों बेखौ बोखावखोन्दोनि महराव देखायबा बोरै देखायगोन जोङो? मोनगुनि मादाव 9 बाहागोनि जोङो 8 देखायगोन बेखौ। 9 बाहागोनि 8 रं। थिग बिदिनो नैबेयावबो बलआ मोनबेसे दं? मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, 6, 7, 8था। 8था बलनि मादाव जुदि मोनब्रैयाव रं फुनदोंबा बेखौबो जों देखायगोन 8 बाहागोनि 4 होननानै देखायगोन। थिग बिदिनो नैबे मोनसे बलआवबो मोनब्रै बाहागो दं। मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै। होमबा मोनसे बलखौ जोङो मोनब्रैयाव रानदों। मोनब्रैनि मादावहाय मोनसेयाव रं फुनदों नालाय बेखौबो जों देखायगोन 4 बाहागोनि 1। अब्ला बेनिफ्राय जोङो बोखावखोन्दोनि सानदांथिखौ मोनथिनो मोनबाय। अब्ला बेयाव नायबावनोसै जोङो, फैदो। बेयाव माबेबा मोनसे सानगुदिखौ जायखिजाया बाहागोआव समानै रानोब्ला, बोखावखोन्दो खालामोब्ला बेफोरनि मोनसे एबा बांसिन बाहागोखौ मोनसे बोखावखोन्दो बुंनाय जायो। दाना जोङो बोखावखोन्दोनि एग्जाम्पल होनो हाबाय। नैबे 2 बाहागोनि 1, 5 बाहागोनि 2, 4 बाहागोनि 3 बायदि बायदि। बेफोरखौ जों मा होननानै बुंदोंबो? बोखावखोन्दो। दाना मोनसे बोखावखोन्दोआव मा बाहागो थायो नायदो। गोजौआव थानायखौ जों फान होननानै बुङो, गाहायाव थानायखौ जब। फान मानि नुमेरेटर आरो जब मानि डेन'मिनेटर होननानै बुंनाय जायो आरोखि। हमबाय, नैबे आङो 2 बाहागोनि 1 लिरदों, होमबा गोजौनिखौ जों मा होननानै बुंगोन? फान। गोजौनिखौ फान होननानै बुंगोन आरो नैबे 2खौ जोङो मा होननानै बुंगोन? गाहायनिखौ जोङो जब होननानै बुंगोन। गोजौनिखौ फान आरो गाहायनिखौ जब होननानै बुङो। होमबा बोखावखोन्दोखौ जोङो मोनथिबाय। दानिया जोङो नेक्स्टआव बोखावखोन्दोनि रोखोम बेखौ जोङो सावरायगोन एबा टाइप्स अफ फ्रेक्सन। बोखावखोन्दोखौ जोङो माखासे बाहागोआव राननाय नुनो मोनो एबा बे बाहागोफोरखौ जोङो बे भिडिअ'आव फारि फारि सावरायगोन। बे बाहागोफोरनिफ्रायनो जोंना जानो गोनां आनजादाव कुइसना जानो हागौ। बेखायनो बाहागोफोरखौ मोजाङै मोनथिनानै लानाया जोबोद गोनांथार।
होमबा 1 नाम्बार बाहागोआव जोंहा दङ 1 नाम्बार रोखोमाव दङ नंगुबै बोखावखोन्दो एबा नंगुबै बोखावखोन्दोखौ इंराजियाव जों बुङो प्रपार फ्रेक्शन। नंगुबै बोखावखोन्दोआ माबायदिखौ बुङो नोंथांमोना बेखौ मोजाङै गोसोआव लानांगोन। नंगुबै बोखावखोन्दो माने जोंना मोनसे बोखावखोन्दोआव फान आरो जब थायो नालाय, जुदि जबनिख्रुइ फाना दुइसिन जायो एबा जबा देरसिन जायो अब्ला बेखौ जोङो मा होननानै बुङो नंगुबै बोखावखोन्दो। हमनानै लाबाय नैबे बोखावखोन्दोआव नैबेयाव 2 बाहागोनि 1 बोखावखोन्दो, बेयाव गोजौनिया फिसा गाहायना गिदिर। जुदि गाहायना गिदिर जानानै गोजौना फिसा जायोब्ला अब्ला बेबायदि बोखावखोन्दोखौ जोङो मा नंगुबै बोखावखोन्दो बुङो। बिदिनो एग्जाम्पल मोनसेयाव दंबावो नै 5 बाहागोनि नै, बेयावबो 5या गिदिर आरो गोजौनिया फिसा, अब्ला बेखौबो जोङो नंगुबै बोखावखोन्दो। थिग बेबायदिनो 19 बाहागोनि 17, बेयावबो 100 बाहागोनि 3, बेयावबो जुदि गोजौनि फाना जबनिफ्राय फिसासिन जायोब्ला आरो जबा देरसिन जायोब्ला गोजौनिफ्राय, अब्ला बेबायदि बोखावखोन्दोखौ जोङो नंगुबै बोखावखोन्दो होननानै बुंनो हायो। मोनसे एग्जाम्पल होबाय आं, बेहाय जेनेबा 6 बेहाय होबाय आङो 7 बाहागोनि 6, होमबा बेबो मोनसे जोंना मा जाबाय नंगुबै बोखावखोन्दो। मानोना 7या देरसिन, जबा देरसिन आरो फाना फिसासिन। बे होमबा जोङो नंगुबै बोखावखोन्दोखौ मोनथिबाय। दाना नेक्स्टआव फैदो नंराय बोखावखोन्दो एबा इमप्रपार फ्रेक्शन। इमप्रपार फ्रेक्शना बे नंगुबै बोखावखोन्दोनि उल्था। जुदि फाना जबनिख्रुइ देरसिन जायोब्ला बेबादि बोखावखोन्दोखौ जोङो नंराय बोखावखोन्दो होननानै बुङो। थारमाने गाहायनिफ्राय जुदि गोजौना देरसिन जायोब्ला बेबायदि बोखावखोन्दोखौ नंराय बोखावखोन्दो होननानै बुङो। बेयाव नायदो 15, गाहायाव मा दङ गाहायाव 11, होमबा बेखौ 11 बाहागोनि 15, जुदि गाहायना फिसा जाबाय ओमफ्राय गोजौना देरसिन जाबाय नालाय, बेखौ जोङो नंराय बोखावखोन्दो। थिग बेबायदिनो नैबेयावबो दङ नै 7, गाहायाव 7, गोजौआव 11, 7 बाहागोनि 11, बेयावबो गोजौना देरसिन आरो गाहायना फिसासिन जाबाय नालाय, बेबो जाहैबाय नंराय। थिग बेबायदिनो बेयावबो नै 5 बाहागोनि 8, बेहायबो दङ जोंना 5 बाहागोनि 8, नै गाहायना फिसासिन गोजौना देरसिन नालाय, बेखौबो जोङो बुंगोन नंराय बोखावखोन्दो। थिग बेबायदिनो नैबेयावबो दङ 5, गोजौआव 5, गाहायाव जुदि 2 लायोब्ला जों बेखौ 2 बाहागोनि 5 बुंगोन। अब्ला बेयाव नायदो गोजौना फाना देरसिन जाबाय, गाहायनि जबा दुइसिन जाबाय नालाय, अब्ला बेबो नंराय बोखावखोन्दोनि बाहागोआव गोग्लैबाय। होमबा जों बेनिफ्राय नंरायखौबो मोनथिबाय, नंगुबैखौबो मोनथिबाय। दानिया फैबावदो जोंहा माखासे बोखावखोन्दो दंबावो। बे बोखावखोन्दोखौ जोङो फारि फारि नायलांबावनोसै। गलाय गथाय बोखावखोन्दो। दानिया नेक्स्टआव दङ, बेयाव जों नुनो मोनासै गलाय गथाय बोखावखोन्दोखौबो जों नायबावनोसै। फैदो आच्छा, जोंहा नेक्स्टआव फैबाय गलाय गथाय बोखावखोन्दो। दाना बेयाव गलाय गथाय बोखावखोन्दोआव मा होनदों, गलाय गथाय बोखावखोन्दोखौ जों इंराजियाव मा होननानै बुङो मिक्स फ्रेक्शन होननानै बुङो। दाना मिक्स फ्रेक्शना माबायदिखौ होननानै बुङो नायदो। नंराय बोखावखोन्दोखौ मोनसे आबुं अनजिमा आरो नंगुबै बोखावखोन्दोजों दाजानाय बोखावखोन्दोखौ जों फोरमायोब्ला एबा सोलायब्ला बेखौ गलाय गथाय बोखावखोन्दो बुंनाय जायो। थारमाने बेयाव मोनसे आबुं अनजिमा थागोन गथा हिसाबै आरो मोनसेया जाबाय नंगुबै बोखावखोन्दो। अब्ला बेबायदिखौ जोङो गलाय गथाय बोखावखोन्दो। हमनानै लाबाय नैबे 1 गथा 6 बाहागोनि 5 दंना, बे 1 गथा 6 बाहागोनि 5याव जुदि जोङो नैबे 6 बाहागोनि 5या जाहैबाय मोनसे नंगुबै बोखावखोन्दो, गाहायना देरसिन गोजौना दुइसिन, बे नंगुबै बोखावखोन्दो। थिग बेबायदिनो नैबे 1आ गथा, अब्ला गथा माने बेयो आबुं। हमनानै लाबाय नैबे एग्जाम्पलाव जों नुबाय नैबे 1खौ आबुं अनजिमा होननानै बुंगोन, ओमफ्राय 6 बाहागोनि 5खौ जोङो नंगुबै बोखावखोन्दो होननानै बुंगोन। बे आबुं अनजिमा आरो नंगुबै बोखावखोन्दोजों लोगो नांनानै बेबायदि सोमजिनाय बोखावखोन्दोखौ जों गलाय गथाय होननानै बुङो। थिग बिदिनो बेयावबो नैबे 3आ आबुं अनजिमा, 7 बाहागोनि 2आ नंगुबै बोखावखोन्दो, अब्ला बेबो मोनसे गलाय गथाय बोखावखोन्दो। थिग बेबायदिनो नैबेबो आरो नैबेबो बेबायदिनो जोंना जायो। होमबा जों बेयाव गलाय गथाय बोखावखोन्दोखौबो बुजिबाय। होमबा गलाय गथाय बोखावखोन्दो जानो थाखाय जोंनो मोननै नांगौ। मा मोननै नांगौ? मोनसेया जाहैबाय आबुं अनजिमा, बे गथा हिसाबै थागोन, आरो मोनसेया जाहैबाय जोंना मा, बेयो नंगुबै बोखावखोन्दो थागोन। बे दानिया जोङो बेनि उनावहाय जोंहा नेक्स्ट बोखावखोन्दो दंबावो, बेखौ जों नायबाव। नेक्स्टआव जोंना बोखावखोन्दोआ दङ नेक्स्टआव जोंना बोखावखोन्दो रोखोमसे बोखावखोन्दो।
एबा रोखोमसे बोखावखोन्दोखौ जों इंराजियाव बुंगोन लाइक फ्रेक्शन। दाना लाइक फ्रेक्शना माखौ बुङो? जुदि मोनसे बोखावखोन्दोआव गाहायनि जबा समान समान जाजोबलायो अब्ला बेबायदि बोखावखोन्दोखौ जोङो लाइक फ्रेक्शन एबा रोखोमसे बोखावखोन्दो होननानै बुङो। हमनानै लाबाय नैबे मोनसे बिदिन्थि 23 बाहागोनि 2, 13 बाहागोनि 7, 13 बाहागोनि 11, 13 बाहागोनि 17 बोखावखोन्दो होनाय दं। अब्ला बे बोखावखोन्दोआव जों नुयो मा गासिबनिबो बेलायाव जबा समान गोजा 13, 13, 13, 13 गोजा। अब्ला जुदि जबा बेबायदि समान समान जालायोब्ला बेबायदि बोखावखोन्दोखौ जोङो मा रोखोमसे बोखावखोन्दो होननानै बुङो। बे जोब्बाय। दाना रोखोमसे नङि बोखावखोन्दो आनलाइक फ्रेक्शन। दाना आनलाइक फ्रेक्शना माखौ बुङो होनब्ला बेयो जाहैबाय रोखोमसे बोखावखोन्दोनि उल्था। जुदि गाहायनि जबा आलदा आलदा जायो, समान जाया, थारमाने नैबे मोनसेया 7, मोनसेया 9, मोनसेया 5, मोनसेया 3 बेबायदि समान जालायि जायोब्ला अब्ला बेबायदि रोखोमनि बोखावखोन्दोखौ जोङो रोखोमसे नङि बोखावखोन्दो होननानै बुंनाय जायो। बे दाना जोब्बाय बेयो। दाना नेक्स्टआव जोङो सावरायगोन बोखावखोन्दोनि दाजाबनाय आरो दानख'नाय। बोखावखोन्दोनि दाजाबनाय आरो दानख'नायनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। होमबा जोङो दाजाबनाय आरो दानख'नायखौ लानायनि सिगां जोङो माखासे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ। बेयो जाहैबाय गिबियावनो जबखौ जोङो दुसासा लानांगौ एबा थारमाने जबाव मा मा अनजिमाया थादों बेनि जोङो मा खालामनांगौ? दुसासा, दुसिन साधारन सानजाबथाय एबा एलसिएमखौ दिहुननानै लानांगौ। नोंथांमोना दुसासा दिहुननायखौ रोंखागौ जानो हागौ। रोङाब्ला आंनि गुबुन भिडिअआव नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दाना नेक्स्टआव दुसासा लाखांनायनि उनाव जों मा खालामनांगौ? दुसासाखौ बे जबजों राननांगौ आरो राननानै मोननायखौ गोजौनिजों जोङो मा खालामबावनांगौ? सानजाबबावनांगौ। बेनि उनावहाय जों दानला दुनला दुइसिन महराव लांनानै बानायनो हायो। दाना फैदो जोङो एगजामपोल हिसाबै लानोसै। नैबेयाव दङ नै 4 बाहागोनि 3 आरो 5 बाहागोनि 2 खौ दाजाबनांगौ। अब्ला जों गिबियाव मा खालामनांगोन? नैबे 4 आरो 5 नि दुसासाखौ लानांगोन। 4 आरो 5 नि दुसासाया जोंना बेसेबां जागोन? 20 जागोन। 4 आरो 5 नि दुसासाया 20। बेनि उनावहाय जोङो जबजों राननांगौ। दाना बे 4 जों नैबे 20 खौ रानदो। 4 जों 20 खौ रानबा आं मा मोनगोन? 5 मोनगोन ना? राननानै 5 मोनबाय। मा मोनबाय? राननानै 5 मोनबाय। बे 5 खौ आं गोजौआव थानाय 3 जों सानजाबगोन। होमबा मा जागोन? 5 सानजाब 3 15। नैबेयाव जों मा होनांगोन? 15। बिनि उनाव दाजाबसिन दं नालाय बेयाव दाजाब। बिनि उनाव नैबे मोनसेना 5 दं। दाना बे 5 जोंबो आङो 20 खौ रानहरदो। 5 सानजाब 4 बेसेबां मोनो? 5 सानजाब 4 20। दाना बे 4 मोननायखौ आं गोजौनि 2 जों सानजाबदो। 4 सानजाबनाय बेसेबां जागोन? 8 जागोन। बिदि। दाना बिनि उनावहाय जोंहा मा? गाहायनि 20 खौ लिरफिनबाय। गोजौनि 15 जों 8 जों जों दाजाबनांसिगोन आरोखि। जोङो 15 जों 8 जों दाजाबबा बेसेबां मोनगोन? 23 मोनगोन जोङो। 23। होमबा जोङो 4 बाहागोनि 3 आरो 5 बाहागोनि 2 खौ दाजाबबा बेसेबां मोनखो जों? 20 बाहागोनि 23 मोनबाय। बे कारेक्ट एन्सार। थिग बेबायदिनो जोंहा 2 नम्बर एगजामपोलाव जोङो दानख'नांगौ। दाना बे दानख'नायावबो जों मा खालामनांगोन? नैबे 4 आरो नैबे 20 नि जोङो दुसासा लानांगोन। दाना दुसासाया बोरै जायो? नैबेयाव आं दिहुनबाय 4 आरो मा? 20 नि दुसासा दिहुनबा आङो बोरै दिहुनोमोन? जों रोंखागौ बेबायदि खालामनायखौ। 2 जों थांबा 2 सानजाब 2 4, 2 सानजाब 10 बेसेबां? 20 आरो 2 जों थांबावबाय 2 सानजाब 1 2 ओमफ्राय 2 सानजाब 5 बेसेबां? 10। होमबा बे मा जाबाय जोंना? आरो नैबे गैला। दाना बेहाय जोंहा बेखौ सानजाबजोबदो। 2 आरो 1 आरो 5 सानजाबजोबा बेसेबां जागोन? 2 सानजाब 2 4, 4 सानजाबा बेसेबां? 20। होमबा दुसासाया बेयाव बेसेबां जागोन? 20। दाना दुसासा मोनखांनायनि उनाव जों मा खालामो? नैबे जबजों राननांगौ होननानै बुंदों नङा होमबा जोंना? जबा नैबे फार्स्ट बोखावखोन्दोना 4। दाना 4 जों आं 20 खौ रानबा बेसेबां मोनो? 4 जों 20 खौ रानबा 5 मोनबाय नङा होमबा? 5। दाना बे 5 मोननायखौ गोजौनि 3 जों सानजाबा बेसेबां? 15 जागोन। 15। बिनि उनाव माइनास सिन दं नालाय माइनास। बिनि उनाव एबार मोनसे बोखावखोन्दोनियाव मा दं? गाहायाव 20। दाना बे 20 जों आं 20 खौ रानहरबा बेसेबां? 1 मोनगोन। बे 1 मोननायखौ गोजौनि 2 जों सानजाबबा आं 2 खौनो मोनगोन। होमबा बिनिफ्राय जोंना नेक्स्ट स्टेपआव फैबाय। गाहायाव 20 आनो थाफिनबाय। ओमफ्राय गोजौआव 15 दानख'नै। होमबा बेसेबां जागोन जोंना? 13। होमबा बिनिफ्राय मोनबाय 20 बाहागोनि 13 एबा 20 बाहागोनि 13 एबा इंलिसनि 13 बाय मा होननानै बुंगोन? 20 एबा बे मोननैबो बोखावखोन्दोआ मा रोखोमनि बोखावखोन्दो होननानै बुंबा जों बुंनो हायो नैबे 20 बाहागोनि 23आबो नंगुबै बोखावखोन्दो। मानोना जबा देरसिन, फाना दुइसिन। आरो थिग बे 20 बाहागोनि 13 बोखावखोन्दोआवबो 20आ देरसिन। थारमाने जबा देरसिन, फाना दुइसिन नालाय बेखौबो जोङो मा होननानै बुंगोन? नंगुबै बोखावखोन्दो होननानै बुंगोन। दानिया जोङो बोखावखोन्दोनि दाजाबनाय आरो दानख'नायखौ रोंबाय। दानिया जों बिसोर
बिसोरनि सानजाबनाय आरो राननायखौबो जों सोलोंबावनोसै आरो जोबथारनायाव जोङो बिसोरनि टपिकनि सायावनो जों माखासे इम्परटेन्ट MCQ लानाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो सोलों नेक्स्टआव फैदो जोंहा एबाराव बोखावखोन्दोनि जोंहा मा नेक्स्टआव सानजाबनाय आरो राननाय दाना सानजाबनाय आरो राननायाबो गोब्राब नङा बेबो जोबोर इजि जागोन अब्ला नोंथांमोना मोननै बाथ्राखौ गोसोआव लाबानो जोङो सानजाबनाय आरो राननायखौ हागोन अब्ला गिबियाव दङ नै सानजाबनायाव जोङो गाहायजों गाहाय आरो गोजौजों गोजौ सानजाबनो नांगौ जाहैबाय माने जबजों जब फानजों फान सानजाबबानो जोंना मा जायो बोखावखोन्दोनि सानजाबनाया जायो जाहैबाय ओमफ्राय राननायनि बेलायाव राननाय सिनाव जोङो मा होनांगौ सानजाब होनांगौ राननायनि बेलायाव सिना जुदि सानजाब होयोब्ला सानजाब होखांनायनि उनावहाय मा जायो उननि बोखावखोन्दोखौ जों सोलाय सोल' खालामनांगौ उननि बोखावखोन्दो माने गोजौआव थानायखौ गाहायाव थानायखौ गोजौआव खालामनांगौ आरोखि सानजाबसिन होखांनायनि उनावहाय बेनि उनावहाय जोङो मा खालामनांगौ गाहायजों गाहाय गोजौजों गोजौ सानजाबलायबानो बे राननाय जायो अब्ला फैदो जों बिदिन्थि होनानै नायनोसै बिदिन्थिजों लोगोसे नायबासो नोंथांमोना बुजिगोन दा गिबियाव जों सानजाबनायखौ लाग्रोनोसै हमनानै लाबाय आङो नैबेयाव एक नम्बर एगजामपोलाव जुदि आङो 3 बाहागोनि 2 जों सोरजों सानजाबनांगौ आङो 5 बाहागोनि 3 जों सानजाबनांगौ अब्ला बेयाव जों मा मोनथियो बेयाव जों मोनथियो जबा बेयाव मा दङ मोननैनिबो 3 आरो 5 दं मा आङो 3 जों 5 जों सानजाबदो बेयाव 3 जों 5 जों आङो मा खालामगोन बेयाव सानजाबगोन 3 जों 5 जों सानजाबगोन आरो गोजौनाबो गोजौजों गोजौ 2 जों आङो 3 जों सानजाबगोन होमबा सानजाबा जों मा मोनगोन बेयाव गाहायजों गाहाय सानजाबाय 3 सानजाबा बेसेबां मोनगोन 15 मोनगोन जोङो 15 ओमफ्राय गोजौआव 2 सानजाबता मा मोनगोन 6 मोनगोन बा 15 बाहागोनि 6 मोनगोन सानजाबबा बा बेयाव नोंथांमोना सानजाबनायखौ बुजिबाय गोजौजों गोजौ आरो गाहायजों गाहाय सानजाबबानो जायो आरो नेक्स्ट मोनसे एगजामपोल लाबावनोसै जोङो नेक्स्ट मोनसे एगजामपोल लाबावबा नुगोन बेखौ लानायनि सिगां बेखौ एसे खोमोरनानै लाग्रोनांगोन खोमोरबाय आं नेक्स्टआव 2 नम्बराव जुदि आङो 4 बाहागोनि 1 सानजाब होमबा 2 बाहागोनि 3 सानजाब 3 बाहागोनि 2 बे बोखावखोन्दोखौ सानजाबो अब्ला बे मोनथाम बोखावखोन्दो दं बेयाव जोङो गिबियाव मा जबजों जब सानजाबदो नैबे 4 जों नैबे 2 जों नैबे 3 जों सानजाबदो होमबा 4 सानजाब 2 सानजाब 3 सानजाबनांगोन ओमफ्राय गोजौआवहाय जोंहा फानजों फान 1 जों 7 जों 2 जों बा बेयाव 1 सानजाब 7 सानजाब 2 बेखौ सानजाबनांगोन होमबा जोङो सानजाबबा मोनगोन सानजाबबा जों मोनगोन 4 सानजाब 2 बेसेबां 8 सानजाब 3 बेसेबां 24 जायो होमबा बेयाव जोंहा 24 जागोन गोजौना 1 सानजाब 7 सानजाब 2 14 होमबा 14 बेबायदि जागोन आरोखि होमबा 24 बाहागोनि 14 सानजाबनानै जुदि जों बेखौ गोसोब्ला दाननानै जोङो दुइसिन महराव दोननोबो हायो बियो अब्ला जोङो सानजाबनायखौ रोंबाय दानिया जोङो राननायखौ सोलोंनोसै जोङो राननायखौ सोलोंनायनि सिगां जोङो मोनसे सानजाबनाय लाबावगोन जोङो बे जाहैबाय गलाय गथायनि सानजाबनाय दाना गलाय गथायनि थायोब्ला जों बोरै सानजाबो बेखौबो जों नायखाबावनोसै हमनानै लाबाय बोखावखोन्दोआ 3 नम्बराव दङलायनो 2 गथा बेसेबां 3 बाहागोनि 2 ओमफ्राय सानजाब 4 गथा बेसेबां 3 बाहागोनि 5 दंलायनो होमबा बेखौ जों सानजाबबा मा खालामनांगोन गथा बे गलाय गथाय दंना गलाय गथायखौ जों गिबियावनो मा खालामग्रोनांगोन बेखौ जोङो नंरायाव खालामनानै लाग्रोनांगोन बा नंरायाव खालामनानै लानोबा बोरै नैबे जब 3 थागोन बिनि उनाव जोङो नैबे 3 जों 2 जों सानजाबगोन 3 जों सोरजों 2 जों सानजाबबा बेसेबां मोनो जोंना 6 मोनो 6 दाना बे 6 मोननायखौ गोजौनि जों दाजाबगोन 6 जों जोङो माखौ दाजाबगोन गोजौनि 2 खौ होमबा बेसेबां मोनगोन 6 7 8 होमबा जों बेयाव मा नांगोन 8 होमबा बेयो जाबाय मोनसे नंराय बोखावखोन्दो दाना बे सानजाबखौ होदो बिनि उनाव थिग बिदिनो नैबे मोनसेनिखौबो खालामदो बेनाबो गथाया 4 दं आरो जबा 3 दं होमबा बे 3 जों 4 जों सानजाबदो 3 जों 4 जों सानजाबा जोंना बेसेबां मोनगोन 12
ओमफ्राय सोरजों दाजाबनांगोन गोजौनि 5जों फानजों 5जों दाजाबा बेसेबां 17 मोनगोन गोजौआवहाय 17 जागोन ओमफ्राय गाहायाव बे 3आनो दाना गाहायजों गाहाय गोजौजों गोजौ जोङो सानजाबबानो बेखौ जोङो मोनगोन 3जों 3 सानजाबदो जों बेसेबां मोनगोन 9 मोनगोन दाना 8जों जोङो मा खालामनांगोन 8जों 17जों जोङो मा खालामनांगोन बेखौ सानजाबनानै मोननायखौ नैबेयाव होनांगोन अब्ला जोङो सानजाबनानै होमबा 8जों 7जों जोङो 5 जायो 6 होबाय बा हाथिलिक ओमफ्राय 8 8 9 10 11 12 13 बे बेसेबां मोनगोन जोङो 136 9 बाहागोनि 136 मोनगोन आरोखि बेयो होमब्ला जों गलाय गथाय बोखावखोन्दोनि सानजाबनायखौ सोलोंबाय दा जोङो राननायखौ सोलोंनोसै होमबा जों दा मोनसे राननोसै हमनानै लाबाय बेयाव जोङो राननांगौलायनो 3 बाहागोनि 2 राननायखौ लानो थाखाय जों बेयाव 3 बाहागोनि 2 राननाय 3 बाहागोनि 2 राननाय 5 बाहागोनि 3 बेखौ खालामनांगौ अब्ला जोङो फर्मुलाया मा होनदोंमोन जोंना नैबे राननायनि जायगायाव मा होनांगौ सानजाब होमबा जोङो फार्स्टनिखौ लिरग्रोबाय 2/3 राननायखौ जुदि आं ओरै सानजाब होयो राननायखौ सानजाब होबाथाय उनाव थानाया उल्था जायो गाहायना गोजौआव गोजौना गाहायाव होमबा बोरै जागोन 5आ गोजौआव थाबाय 3आ गाहायाव फैबाय बेबायदि दाना बिनि उनाव गाहायजों गाहाय गोजौजों गोजौ सानजाबबानो बिनि एन्सारा जासिगोन होमबा गाहायजों गाहाय सानजाबदो नैबे 3जों 3 सानजाबा बेसेबां जागोन 9 गोजौआव 2जों 5जों सानजाबा बेसेबां जागोन 10 होमबा 9 बाहागोनि 10 बेयो जाहैबाय राननानै मोननाय बे दानिया जोङो नेक्स्ट मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै 2 नम्बर एग्जाम्पलाव जों लानोसै 7 बाहागोनि 2 7 बाहागोनि 2 राननाय मा दङ 5 बाहागोनि जेनेबा 3खौ लाबाय होमबा बेखौबो बानायबा जोङो मा फार्स्टनिखौ लिरग्रोबाय 2/7 ओमफ्राय राननायखौ जोङो सानजाब होबा उननिया बेलथायबाय 5आ गोजौआव थांबाय 3आ गाहायाव फैबाय दाना गाहायजों गाहाय गोजौजों गोजौ सानजाबदो 7जों 3जों सानजाबा आङो 2 मोनगोन आरो गोजौआव 2जों 5जों सानजाबा आङो 10 मोनबाय अब्ला बेबो मोनसे जाहैबाय दा नेक्स्ट जोङो बेयाव मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै जोङो 3 नम्बर एग्जाम्पल नायबावबाय 3 नम्बर एग्जाम्पलाव दङ जेनेबा बोखावखोन्दोआ गलाय गथायाव दं फार्स्टआव 2 गथा 5 बाहागोनि 2 दङ बिनि उनावहाय राननाय मा दङ जेनेबा 5 बाहागोनि 3 दङ 5 बाहागोनि 3 दाना जोङो बेखौ राननांगौ आरो नैबेयाव हमनानै लाबाय राननाय दंबावो मोनसे जेनेबा 4 बाहागोनि 1 दंबावोलायनो होमबा बेखौ आङो बोरै बानायगोन होमबा बेखौ जों बानायनांगोन गिबियावनो बेखौ आङो मा नंराय खालामदो 5जों 2जों सानजाबबा 10 जाबाय 10 ओमफ्राय गोजौनि 2जों दाजाबबा 10 11 12 गोजौआव मा जागोन 12 गाहायाव बे 5आनो बिनि उनावहाय नैबे राननायखौ आङो जुदि ओरै सानजाब होयो अब्ला नैबे मा जागोन उल्थायसिगोन 5आ गोजौआव थाबाय 3आ ओरै गाहायाव फैबाय आरो नैबे मोनसे राननाय दंबावो नालाय आं बे राननायखौ जुदि ओरै सानजाब होबा बे गाहायनाबो उल्थायसिगोन बे माबाना बेयो 4आ गोजौआव आरो गाहायाव 1 बेबायदि जाबाय दाना गाहायजों गाहाय गोजौजों गोजौ जोङो मा खालामनांसिगोन सानजाबनांसिगोन नैबे 5जों 3जों 1जों सानजाबदो बेसेबां 15 मोनगोन ओमफ्राय गोजौनाबो बेखौ सानजाबनांसिगोन आरोखि 12जों 5जों सानजाबदो जों 12जों 5जों सानजाबा 60 जों जुदि 4जों सानजाबा आं 240 मोनगोन आरो बे होमबा बेनो जाहैबाय होमबा जों बेयाव जोङो बोखावखोन्दोनि जोङो मा बे सानजाबनाय आरो राननाय बेखौबो जोङो सोलोंनो हाबाय दानिया नेक्स्टआव जोङो समानलि बोखावखोन्दो समानलि मायनि जोङो मा बेखौ सोलोंनोसै नेक्स्टआव मा होनदों बेयाव समानलि बोखावखोन्दो माने समानलि बोखावखोन्दो माने मोननै बोखावखोन्दोआ मा जागोन समान जागोन आरोखि मोननैबो बोखावखोन्दोखौ जोङो मा नुगोन दानला दुनला खालामोब्ला समान जाहैगोन बियो अब्ला बेखौ जों मा होननानै बुङो समानलि बोखावखोन्दो मोननैनिबो एन्सारा एखे जाहैबाय नालाय अब्ला बेबायदि बोखावखोन्दोखौ जों मा होनगोन समानलि बोखावखोन्दो होननानै बुंगोन दाना समानलि बोखावखोन्दोखौ बोरै दिहुनगोन समानलि बोखावखोन्दो दिन्थिनो एबा दिहुननो थाखाय जोङो फान आरो जब मोननैखौबो एखे अनजिमाजों सानजाबनांगौ नङाबा राननांगौ जाहैबाय आरोखि फानखौबो जबखौबो जुदि जोङो एखे अनजिमाजों सानजाबो नङाबा रानो अब्ला जोङो मा बे होखानाय बोखावखोन्दोनि समानलि बोखावखोन्दोखौ मोनो बुजिबाय दा जोङो समानलि बोखावखोन्दोखौ बोरै दिहुनो बेखौ मोननैसो एग्जाम्पल नायनोसै फैदो होमबा जोङो हमनानै लाबाय नैबे मोनसे बोखावखोन्दो होखानाय दङ नै बेयाव आं मोनसे होखानाय बोखावखोन्दो आखिबाय जेनेबा बेयाव मा
बा बाहागोनि नै दाना बिनि समानलि बोखावखोन्दो खालामनांगौब्ला जों मा खालामनांगोन बे फान आरो जबजोंबो माबा मोनसे एखे अनजिमा सानजाबनांगोन जोङो अब्लानो बिनि समानलि बोखावखोन्दोखौ मोनगोन हमनानै लाबाय बिनि मोनसे समानलि बोखावखोन्दो दिहुननांगौ अब्ला जों मा खालामगोन गिबियाव जोङो बेखौ लिरनानै लाग्रोगोन ओरै बा बाहागोनि नै दाना बेजोंबो जोङो माबा मोनसे सानजाबगोन हमनानै लाबाय आं बेयाव नै सानजाबबा गाहायावबो नै सानजाबनांगोन होमबा समान समान मा जागोन नैजों नै सानजाबबा गोजौआव 4 ओमफ्राय 5 जों नैजों सानजाबबा मा जागोन बे 10 जागोन होमबा नैबे 5 बाहागोनि 2 आरो 10 बाहागोनि 4 खौ जों मा होननानै बुंगोन समानलि बोखावखोन्दो मानो होनब्ला जुदि बिसोरखौ जोङो रानलायलायो बिसोरनि एन्सारा मा जागोन एखे जागोन दे अब्ला समानलि बोखावखोन्दो दिहुननायखौबो जोङो रोंबाय सानजाबबाबो मोनो रानबाबो हमनानै लाबाय दाना राननानै बानायनांगौबा जोङो बोरै बानायगोन हमनानै लाबाय नैबे मोनसे बोखावखोन्दोनो नैबे 10 दङ ओमफ्राय नैबे 5 दङ जेनेबा बेनि समानलि बोखावखोन्दो दिहुनबा जों बेखौ राननानैबो हागोन बोरैहाय ओरै 10/5 खौ आङो जुदि 5 जों रानोबा मोननैखौबो आङो 5 जों रानबा मा मोनगोन मोननैखौबो जुदि आङो 5 जों रानबा बिनि एन्सारा मोनगोन गाहायाव 5 जों 5 खौ रानबा 1 मोनगोन गोजौआव 10 खौ 5 जों रानबा मा मोनगोन जोङो 2 मोनगोन थारमाने 2 बेयो 1 बाहागोनि 2 होमबा बे 5 बाहागोनि 10 आरो 1 बाहागोनि 2 आबो मोनसे मा जायो समानलि बोखावखोन्दो जायो दाना जोंहा आनजादाव माबायदि कुइसन फैथाव जुदि मोननै बोखावखोन्दो होगोन दाना मोननै बोखावखोन्दो होनानै बिसोरो समानलि नंगौना नङा बेखौ चेक खालामनो होनो हागौ अब्ला जोङोहाय सर्टकाट फर्मुलाया माजों खालामो नायनोसै रानबा जोबोद गोबाव टाइम लागोन नाथाय जोङो बेखौ सर्टकाट फर्मुलाजों खालामनो हायो दाना फैदो जोङो सर्टकाट फर्मुलाखौ नायनोसै दाना बेयाव होबाय नै 3 बाहागोनि 1 समान समान 9 बाहागोनि 3 दाना बे मोननै बोखावखोन्दोआ समानलि बोखावखोन्दो नंगौना नङा जोंहा बेखौ चेक खालामनांगौ अब्ला जों बोरै चेक खालामगोन बेखौ समानलि बोखावखोन्दो नंगौना नङा जोंहा क्रस माल्टिप्लिकेसन खालामबानो जायो जुदि क्रस माल्टिप्लिकेसन खालामनानै बिसोरनि एन्सारा एखे जायो सेम टु सेम जायो थारमाने दानथाव सानजाब खालामनानै जोङो सेम खालामनानै जानाय नुयोब्लाथाय बेयो मोनसे मा जागोन समानलि बोखावखोन्दो हमनानै लाबाय आं बेयाव 1 जों 2 जों सानजाबनांगोन आरो 3 जों 9 जों सानजाबनांगोन बेबायदि सानजाबनायखौ जोङो दानथाव सानजाबनाय होननानै बुङो ओमफ्राय आङो 1 जों जुदि 9 जों सानजाबो बिनि एन्सारा बेसेबां मोनगोन 9 आनो मोनगोन आरो जुदि आङो 3 जों 3 सानजाबो बिनि एन्साराबो मा मोनगोन 9 आनो मोनगोन अब्ला बेयाव मोननैनिबो एन्सारा 9 जाबाय नालाय जोङो बेबायदिखौ जों मा होननानै बुंगोन समानलि बोखावखोन्दो बेनिखायनो नैबे 3 बाहागोनि 1 आरो 9 बाहागोनि 3 बोखावखोन्दोखौ जों समानलि बोखावखोन्दो होननानै बुंनो हायो दा जोङो मोनसे एग्जामपोल नायबावनोसै फैदो हमनानै लाबाय जोंहा मोनसे बोखावखोन्दो होनाय दं बेयो 4/5 ओमफ्राय ओरैहाय होनाय दङ 28 बाय जेनेबा आङो बेयाव 35 लाबाय 20/35 नो बे दाना बे मोननै बोखावखोन्दोआ समानलि नंगौना नङा जों बेखौ मा क्रस माल्टिप्लिकेसन खालामनानै नायगोन 4 जों आङो नैबे 35 जों सानजाबगोन ओरैहाय 4 सानजाब 35 बा 4 जों 35 जों सानजाबा जों बेसेबां मोनगोन 4 सानजाबबा बेसेबां 20 0 होबाय नै हाथिगोन 4 सानजाब 3 12 13 14 बा 140 मोनगोन बेयाव 140 दाना एबाराव जों मा 28 जों नैबे 5 जोंबो सानजाबदो बेयाव हमनानै लाबाय आं बेयाव 5 जों 28 जों सानजाबबायलायनो बेसेबां मोनगोन होमबा 5 सानजाब 8 बेसेबां 40 4 खौ दोनबाय 4 हाथिलिक 5 सानजाब 2 10 4 जों दाजाबबा 14 होमबा बेयाव नुबाय क्रस माल्टिप्लिकेसन खालामनायाव बेनाबो 140 बेनाबो 140 अब्ला जों बिनिफ्राय बुंनो हाबाय बे 5 बाहागोनि 4 आरो 35 बाहागोनि 28 जरासे मा जाहैबाय बियो समानलि बोखावखोन्दो अब्ला नोंथांमोना समानलि बोखावखोन्दोखौ माबायदि दिहुनो बेखौबो बुजिबाय दानिया फैदो नेक्स्टआव जोङो नायबावनोसै दा जोङो नेक्स्टआव फैबाय बेयाव बोखावखोन्दोनि रुजुनाय दाना जोंहा मोननै बोखावखोन्दो एबा मोनथाम बोखावखोन्दो होनाय थागोन दाना बेखौ जोङो रुजुनांगौ रुजुनाय माने सोर देरसिन सोर दुइसिन बेखौ जोंहा बाखिनांगौ आरोखि होमबा सोर देरसिन सोर दुइसिन जों बोरै सायख'गोन बेयाव एग्जाम्पलाव जोङो दङ नै सोर देरसिन सायख' होननानै बुंदों बेयाव फार्स्टआव दङ 3 बाहागोनि 1 होमबा जोङो बेखौ होनबा बेयाव दङ नै 3 बाहागोनि 1 आरो मोनसेयाव दङ 5 बाहागोनि 1 दाना बे मोननै बोखावखोन्दोआव जों नायोब्ला नुयो जबखौ नायोबा जबा मोनसेया 3 मोनसेया 5 मिलायलाया ओमफ्राय गोजौनि फानखौ नायोबा नुयो 1 एखे होमब्ला बेयाव मोनसे ट्रिक एप्लाइ जायो बे ट्रिकआ जाहैबाय जुदि गोजौनि फाना एखे जायोब्ला बेबायदियाव बयनिख्रुइबो दुइसिन जब गोनाङानो मा जायो देरसिन बोखावखोन्दो जायो होमबा बेयाव गोजौनि फानाथ' समान जाखाबायना 1 ओमफ्राय गाहायनिखौ नायबाय 3आ दुइसिन 5आ देरसिन अब्ला बेयाव नै
नैबे 3 बाहागोनि 1 बोखावखोन्दोआनो देरसिन जागोन। जोङो बेखौ राननानैबो चेक खालामनो हायो। 3 जों जोङो 1 खौ रानदो बेसेबां मोनो आरो 5 जों 1 खौ बेसेबां मोनो राननायाव, ओमफ्राय उनावहाय जोङो चेक खालामदो अब्लानो मोनगोन। अब्ला जों चेक खालामोब्ला जुदि जोङो रानोब्ला नै 3 बाहागोनि 1 खौ जोङो रानबा बेसेबां मोनो, ओमफ्राय मोनसेया बेसेबां 5 बाहागोनि 1 खौ रानोबा जों बेसेबां मोनो बेखौ जोङो चेक खालामनो हायो। अब्ला जोङो बेखौ चेक बेयाव आङो 1 खौ 3 जों रानोबा जों बेयाव मोनगोन 0.3333 थांबाय थागोन आरो। ओमफ्राय जुदि आङो 1 खौ 5 जों रानोबा बेसेबां मोनगोन 0.2 मोनगोन। अब्ला बेनिफ्राय जों बुजिबाय राननानै मोननायाव सोर देरसिन 0.33 आ देरसिन, ओंखायनो बेयाव 3 बाहागोनि 1 आ देरसिन जायो। थिग बिदिनो जोङो नैबे मोनसे बोखावखोन्दोखौबो नायनो हायो। जोङो 2 सेकेन्डआवनो एबा 2 सेकेन्डआवनो बेखौ साननो हायो। नै गोजौनि फानखौ नायदो, एखेखा फाना, ओमफ्राय गाहायनि जबा आलदा आलदा, अब्ला बेयाव 2सिन जबा बबे 3 होमबा बेयाव देरसिना नैबेनो जागोन। जुदि नंगौना नङा जों बेखौ राननानै चेक खालामनो हायो। राननानै चेक खालामोब्ला जों मोनगोन जुदि 2 खौ आङो 3 जों रानोबा बिनि एन्सारा बेसेबां मोनो, आरो जुदि 2 खौ आङो 5 जों रानोबा बिनि एन्सारा बेसेबां मोनो बेखौ जोङो नायबानो मोनथिबाय। जुदि आङो 2 खौ 3 जों रानो, जुदि आं 2 खौ जुदि आङो 3 जों रानोबा बिनि एन्सारा जोंना फैगोन 0.66 बिदि थांबाय थागोन बियो 66 थांबाय थागोन। आरो जुदि आङो 2 खौ 5 जों रानोबा 2 खौ जुदि आङो 5 जों रानोबा बेखौ मोनगोन जोङो 0.4 बिदि मोनगोन। होनबा माया नायदो नै 0.66 आ देरसिन जाबाय, बेनिखायनो 3 बाहागोनि 2 आ देरसिन जाबाय आरो बेखौ बानायनायनि जोंना गुबुन मोनसे ट्रिक्स दंबावो। बे ट्रिक्सखौ जोङो नायबावनोसै। दाना फैदो जोङो गुबुन मोनसे ट्रिक्सआ जाबाय जोंहा मा खालामनांगौ, बेबायदि थायोब्ला जोंहा जबखौ एखे खालामनो नाजानांगौ। जोङो जबखौ एखे खालामनोब्ला जोङो बे जब होखानायनि दुसासा लानांगौ। जोङो दुसासा लायोबा जोङो 3 आरो 5 नि दुसासा, बे 3 आरो 5 नि मा लानांगोन जोङो LCM लानांगोन। जों 3 आरो 5 नि LCM आ बेसेबां जागोन 15 जानांगोन। बेयाव 15 जागोन। होनबा बेखौ जों बोरै बानायो, ओरैहायनो 1/3 नालाय जोङो बेखौ मा खालामगोन, नैबे गाहायनिजों जों मा खालामनांगोन, नैबे गाहायनिजों 15 दुसासाखौ रानदो। 3 जों आङो 15 खौ रानबा बेसेबां मोनो 5 मोनो नङा होमबा। बे 5 मोननायखौ आङो गाहायजोंबो गोजौजोंबो मा खालामनांगोन सानजाबनांगोन। होमबा सानजाबबा मा मोनगोन जोङो गोजौआव 5, गाहायाव बेसेबां मोनगोन 15, गाहायाव मा 15 मोनबाय। होमबा आङो 1/3 खौ सोलायनानै मा मोनखो, बेखौ मोजां नुवासै, सोलायनानै आं मा मोनखो, आङो 5/15 मोनबाय। 5/15 थिग बिदिनो आङो नैबे मोनसेखौबो 5 बाहागोनि 1 खौबो आङो सोलायनानै जुदि जबखौ एखे खालामनो गोनां जायोब्ला जों मा मोनगोन नायनोसै। सानजाब होमबा आङो 5 जों जुदि 15 दुसासाखौ रानबा 3 मोनगोन। होमबा बेयावबो आङो 3 सानजाबनांगोन, गोजौआवबो 3 सानजाबनांगोन। होमबा जों बेनिफ्राय मोनबाय 5 सानजाब 3 बेसेबां जायो, गाहायाव 15, गोजौआवहाय 3। अब्ला बेनिफ्राय जोङो नायदो नैबेयाव बे 5/15 दङ, मोनसेया 3/15। अब्ला बेनिफ्राय जोङो नुबाय जबा एखे, जबा बेनाबो 15 बेनाबो 15। जुदि जबा एखेबा जोङो गोजौनिखौ नायनानै सिनायनो हाबाय देरसिन दुइसिनखौ। अब्ला बेयाव 5 आ देरसिन ना 3 आ देरसिन, 5 आ देरसिन, बेनिखायनो नैबे 15 बाहागोनि 5 आ देरसिन। 15 बाहागोनि 5 मायनि बेसेबाङा, नैबे 3 बाहागोनि 1 आ देरसिन। अब्ला जों बेनिफ्राय बुजिनानै मोनबाय नैबे देरसिन 3 बाहागोनि 1। थिग बिदिनो जों नैबे मोनसेखौबो चेक खालामनो हायो। मोनसेखौबो जों चेक खालामनोसै। दाना फैदो जों नैबे मोनसेखौबो चेक खालामनोसै। जुदि जोंना थोंजों आदबावनो दहाय जों मोनखाबाय, जुदि 2 खौ 3 जों राननानै आरो 2 खौ 5 जों राननानै सोर देरसिन जायो, बेनो देरसिन। अब्ला जों बेखौ दुसासाजों बानायबा ओरै जागोन। 3 आरो 5 नि LCM आ जोंहा बे 3 आरो 5 नि मा लानांगोन, बेयाव LCM दुसासा लानांगोन। दुसासाया बेसेबां जागोन जोंना 15 जायो। होमबा जों बेखौ बोरै बानायगोन, नैबे 2/3 दं। होमबा जोङो बेखौ मा खालामनांगोन, नैबे जबजों जों 15 खौ रानदो। 15 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 5 मोनो। होमबा बेयावबो 5 सानजाबदो आरो बेयावबो गोजौआवबो 5 सानजाबदो। होमबा जोंहा बेसेबां मोनगोन 15, गाहायाव गोजौआव बेसेबां मोनगोन 10। बे आरो नैबे मोनसेखौबो जोङो नैबे 2/5 दं, बेखौबो जुदि खालामोब्ला आङो गोजौजोंबो मा सानजाबनांगोन 3, बेयावबो 3, 5 सानजाब 3 बेसेबां 15। नै बेनाबो जबा 15 जाबाय, 15 जाखाबाय एखे। आरो गोजौनिखौ सानजाब 2 सानजाब 3 6। होमबा बेनिफ्राय जोंहा बुजिनो मोनबाय 6 निफ्राय 10 आ देरसिन, थारमाने 15 बाहागोनि 10 आ देरसिन, थारमाने मा
3 बाहागोनि 2आ देरसिन बा बेयाव 3 बाहागोनि 2आ मा जागोन देरसिन जुदि बेबायदि देरसिन दुइसिनखौ नोंथाङा बासिनानै रोंबायबा जोङो जौगाफारि आरो हायगाफारिखौबो आराम साजायनो रोंबाय अब्ला बेखिनियावनो जोंना एक्सप्लेनेसन खालामनाय एबा बुजायनाया जोबबाय दानिया जोङो आनजादाव 1 नम्बराव बुंदों कुइसना which of the following is a proper fraction माने गाहायनि बबे मोनसे बोखाव खोन्दोआ नंगुबै बोखाव खोन्दो जों सिगाङाव सावरायखादोंमोन नंगुबै बोखाव खोन्दो माने जोंना जुदि जबआ देरसिन आरो फाना फिसासिन जायोब्ला बेबायदि बोखाव खोन्दोखौ जोङो नंगुबै बोखाव खोन्दो होननानै बुङो गाहायना देरसिन जानांगोन गोजौना फिसासिन जानांगोन होमब्ला अपसन ए आव दङ नै 13 बाहागोनि 25 अपसन बि आव दङ 6 बाहागोनि 16 अपसन सि आव दङ 13 बाहागोनि 25 डि आव दङ 15 बाहागोनि 23 अब्ला बेयाव नुबाय जोंना नै बेथ' गोजौना गिदिरसो नैबेबो गोजौना गिदिरसो नैबे गोजौना गिदिर गाहायना फिसा नाथाय नैबे लास्ट अपसनाव नुबाय 15 बाहागोनि 12 आव गाहायना गिदिर आरो गोजौना फिसा अब्ला बेनो जाहैबाय जोंना कारेक्ट एन्सारा अब्ला नंगुबै बोखाव खोन्दोआ बेनो अपसन नाम्बार डि बेनो कारेक्ट एन्सार दाना नेक्स्ट कुइसनाव फैदोलाय नेक्स्ट कुइसनाव बुंदों 2 नम्बराव which of the following is an improper fraction गाहायनि बबे मोनसे बोखाव खोन्दोआ नंराय बोखाव खोन्दो दाना नंराय बोखाव खोन्दो माने जोंना जायोमोन गोजौना देरसिन आरो गाहायना फिसासिन थारमाने फाना जबनिफ्राय देरसिन जानांगौ गोजौआव थानायना देरसिन गाहायाव थानाया फिसासिन होमबा अपसन ए आव दङ 25 बाहागोनि 16 बि आव दङ 43 बाहागोनि 3 अपसन सि आव दङ 57 बाहागोनि 65 डि आव दङ 17 बाहागोनि 12 होमब्ला बेयाव जोंना गोजौनि देरसिन गोनाङा 25 बाहागोनि 16 बेबो जाखाया ओमफ्राय बे 43 बाहागोनि 3 बेबो जाया नैबे 57 बाहागोनि 65 आरो नैबेयो 17 बाहागोनि 12 बेबो जाया होमबा कारेक्ट एन्सारा जोंना बेयाव 57 बाहागोनि 65 बे 65आ 57निफ्राय देरसिन गाहायनिफ्राय गोजौना देरसिन होमबा कारेक्ट एन्सारा बेनो अपसन नाम्बार सि नेक्स्ट कुइसन बेयाव होनदों 3 बाहागोनि 2 माने 2/3 इज इकुइभेलेन्ट टु माने बेयो समानलि जागोन माने 3 बाहागोनि 2आ गाहायनि बबेजों समान बेयाव दङ 14/21 बि आव दं 26/24 सि आव दं 4/5 डि आव दं 8/3 अब्ला जोङो बेयाव मा होनाय दं जोङो 2/3 होनाय दङ होमबा जोङो बेखौ जोंहा समानलि खालामनोब्ला जोंहा गोजौनिजों माबा मोनसे सानजाबनांगोन एबा राननांगोन जोङो बेयाव जुदि आङो 7 सानजाबोब्ला मोननैयावबो जुदि आं 7 सानजाबोब्ला मा जागोन नायनोसै 7 सानजाबोब्ला गाहायाव 21 जागोन गोजौआव 14 जागोन होमबा 20 गाहायाव मा 21 गोजौआव 14/21 अपसन ए आ कारेक्ट एन्सार अपसन ए आव दं 14/21 होमबा बियो मा जागोन 2/3 नि समानलि बोखाव खोन्दो दाना नेक्स्ट कुइसनाव फैदों दा साम अफ नै बेनि दाजाब गासैखौ दिहुननांगौ होमबा बे दाजाब गासैयाव जों मा खालामनांगौ गासिबो मोनथामबो बेयाव गलाय गथाय बोखाव खोन्दो अब्ला बिबा जोङो आबुं अनजिमाखौ दाजाबग्रोनानै लादो एबा गथाया बे 6 नैबे 5 नैबे 11 होमबा जोङो बे 6 5 11 जों दाजाबग्रोदो बेसेबां जायो 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 जागोन दाजाबबा 22 ओमफ्राय दाना जोंहा बोखाव खोन्दोखौ दाजाबदो 1/6 प्लास मा दं 2/6 प्लास मा 9/6 बेयाव नायनायाव नुबाय जोङो बे बोखाव खोन्दोनि जबा गासिबो 6 गोजा होमबा जुदि गाहायनि जबा जुदि एखेबा बेखौ जोङो मा होननानै बुङोलाय महरसे बोखाव खोन्दो होमबा महरसे बोखाव खोन्दोनि दाजाबनाया जोंहा मा खालामो गाहायनिखौ मोनसे दुसासा हिसाबै जों लाबाय गोजौनिखौ जेरै दं एरै दाजाबो 1 प्लास जागोन 2 प्लास 9 बेबायदि होमबा फैगोन जोंहा 22 प्लास गाहायाव 6 गोजौना 9 जों बेखौ दाजाबजोबा मोनथामखौ बेसेबां जागोन 9 10 11 12 जागोन 12 दाना आङो 6 जों 12 खौ दाननो हायो दानबा बेसेबां मोनगोन 12 खौ दानबा 2 होमबा दा बेसेबां मोनखो जोंना 22 प्लास 2 इकुवेल टु मा जागोन इकुवेल टु 24 होमबा कारेक्ट एन्सारा मा जागोन 24 होमबा अपसन नाम्बार डि आ कारेक्ट जागोन 24 आ दाना नेक्स्ट कुइसन नायबावनोसै
दाना बेनाबो दाजाब नांगौ 5 नम्बर कुइसन होनदों दा साम अफ नै दाजाब गासेया जागोन बिनि दाजाब गासेया जागोन होनबा बेयाव नायनायाव जों नुबाय गाहायनिया आलदा आलदा गोजा अब्ला बेबायदियाव जों मा खालामनो एलसिएम लानांगोन जोङो एलसिएम जेने 6 30 आरो 5 नि एलसिएम बा 6 30 5 नि एलसिएम खौ नोंथांमोना लानांगोन एलसिएम लांनायखौ नोंसोर रोंखागौ जानो हागौ होमबा जोंना एलसिएमआ बेसेबां जायो 6 30 5 नि एलसिएमआ जों साइडआव बानायबा मोनगोन जोङो साइडआव एलसिएम बानायबा जों बेसेबां मोनगोन 30 मोनगोन एलसिएम आ बेसेबां जागोन 30 दाना बेबायदियाव जों मा खालामो नैबे गाहायनि 6 जबजों जोङो 30 खौ रानबा बेसेबां मोनगोन 30 खौ रानबा जोङो 5 मोनबाय 5 मोननायजों गोजौनि 1 जों सानजाबा बेसेबां 5 आनो होमबा बेयाव मा जागोन 5 बिनि उनाव प्लास दा नैबेनाबो नैबे 30 दं बे गाहायनि 30 जों 2 सा 30 खौ रानहरबा बेसेबां मोनो 1 मोनो बे 1 मोननायजों गोजौनि 2 जों सानजाबा मा मोनगोन 2 बिनि उनाव प्लासनि उनाव दाना नैबेना गाहायाव मा दङ 5 दं बे मोनसेना 5 जों दाना 32 साखौ रानोबा बेसेबां मोनगोन 6 मोनगोन 6 मोननायजों गोजौनि 9 जों सानजाबदो 6 सानजाबगौ बेसेबां जोंहा 54 जागोन आरो बे दाना फैदो जोङो गाहायनिखौ लिरबाय 30 गोजौनिखौ मा खालामजोबो दाजाबजोबदो जोंना बेसेबां जागोन 54 55 56 57 58 59 60 61 फैगोन गोजौआव 61 होमबा जोंना कारेक्ट एन्सारा मोनबाय नै 61/30 होमबा बे अपसनाव दंना गैया नायदो अपसन बि नैबे 61/30 आ मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन दाना नेक्स्ट कुइसन 6 नाम्बाराव फैदों नै which of the following is true गाहायनि बबेया मोनसेया सैथो जागोन बेयाव नै 1/3 आ 2/3 नि देरसिन होनदों बे सैथो नंगौना नङा बेखौ जों चेक खालामसै अब्ला बिराद क्रस माल्टिप्लिकेसन खालामनांगोन जोङो नैबे 1/3 ओमफ्राय 2/3 दं नालाय जोङो 1 जों 3 जों सानजाबा मा जागोन 3 ओमफ्राय 3 जों 2 जों सानजाबा मा जागोन 6 होनबा बेयाव बे देरसिन होमबा जोंना बे स्टेटमेन्टआ बे रं दाना नेक्स्ट 2 नाम्बारखौ नायनोसै जोंनाव 2 नाम्बाराव दङ 5/6 x into 9/3 बेखौबो चेक खालामबा 5 जों 3 जों सानजाबग्रोदो बेसेबां जायो 15 दाना 6 जों 9 जों 54 होमबा सोर देरसिन बे देरसिन होमबा बेबो माबा इनकारेक्ट दाना सेकेन्डआव फैदो सि नाम्बाराव फैदो मा दङ 2/3 ओमफ्राय 1/9 दङ होमबा बेयाव जों 2 जों 9 जों सानजाबग्रोबा बेसेबां मोनगोन 18 ओमफ्राय 3 जों 1 जों सानजाबा 3 होमबा सोर देरसिन बे थारमाने होमबा बे स्टेटमेन्टआ कारेक्ट होनाय जादों होमबा कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार सि होमबा फैदो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै जों 7 नाम्बाराव होनदों which of the following is false गाहायनि बबे मोनसेया सैथो नङा सैथो नङिखौ बासिनांगौ बेयाव दाना होमबा बेखौ सैथो नंगौना नङा बेखौ जों चेक खालामनांसिगोन दा जों बेखौ चेक खालामबा मोनगोन जों गिबियाव बे 2 जों 13 जों सानजाबग्रोबा बेसेबां मोनगोन 2 जों 13 जों सानजाबबा जों मोनगोन 2 बे दङ 2 जों 2/16 खौ लिरगोनसै 2/16 ओमफ्राय मोनसेया 4/13 दं नालाय जोङो 2 जों 13 जों सानजाबना लाग्रा बेसेबां मोनगोन 26 मोनगोन दाना 16 जों 4 जों सानजाबदो 16 जों 4 जों सानजाबा जोङो 84 होमबा बेयाव सोर देरसिन 84 आ देरसिन थारमाने बे स्टेटमेन्टआ बेयो कारेक्टखा जोंहा इनकारेक्टखौसो दिहुननांगौ दाना नेक्स्ट अपसनखौ नायदोलाय बेयाव दङ जोंहा 3/11 ओमफ्राय मोनसेया 5/17 माबायावबो जोंहा 3 जों 17 जों सानजाबग्रोदो 3 जों 17 जों सानजाबा जोंना मोनगोन 51 बेनि उनावहाय 11 जों 5 जों सानजाबा जों बेसेबां मोनो 55 माबायाव 55 आ देरसिन अब्ला बेबो कारेक्टखा दाना अपसन सियाव फैदो 1/14 ओमफ्राय 2/6 बेखौबो जों सानजाबा 1 जों 6 जों सानजाबा 6 मोनबाय दाना 14 जों 2 जों सानजाबा बेसेबां 14 2 जोङो बेसेबां मोनगोन 2 सानजाब 8 28 मोनगोन बा बे 28 आ देरसिन अब्ला बेबो कारेक्टखा दाना होमबा इनकारेक्टआ बबे जागोन नैबे अपसन नाम्बार डि बेखौ जोङो चेक खालामबा मोनबाय 12/5 दङ ओमफ्राय मोनसेयाव दङ 13/6 बेखौ जोङो बेजों सानजाबा बेसेबां मोनगोन 12 जों जोङो 6 जों सानजाबा 72 बिनि उनाव 5 जों 13 जों 5 सानजाबथाम 15 डिलिट 5 सानजाबा 6 65 होमबा सोर देरसिन 72 आ देरसिन अब्ला बेसो इनकारेक्ट जानानै दङ नै बेखौसो देरसिन होनदों बा कारेक्ट एन्सारा जोंना जायखौ जों दिहुननांगौ बेयो नैबेनो जागोन अपसन नाम्बार डि आ कारेक्ट एन्सार होमबा दाना नेक्स्ट मोनसे जोबथानाय कुइसन दंबावो 8 नाम्बार बेयाव कुइसना बुंदों दा साम अफ
दाजाबगासेया जाबाय बिनाबो दाजाबगासे दिहुननांगौ अब्ला जों बेबायदि दाजाबगासे दिहुनोब्ला बेबायदि कुइसन फैयोब्ला जों बोरै खालामगोन गिबियाव जोङो गथा एबा आबुं अनजिमाखौ दाजाबग्रोगोन मा दं बेयाव 2 दङ नैबे 5 दङ ओमफ्राय नैबे 6 दङ बेखौ दाजाबग्रोदों दा बेसेबां जागोन 6 दाजाबबा बेसेबां 11 12 13 13 जाखागोन गथाया 13 बिनि उनाव माखासेखौ लिरदो 20 बिनि उनाव प्लास 2 by 10 बिनि उनाव दङ प्लास 9 by 5 बिनि उनाव जोङो 13 खौ 13 लिरगोन बिनि उनाव 20 10 5 नि एलसीएम लागोन 20 10 5 नि एलसीएम खौ जों मा दिहुननांगौ एलसीएम दिहुननांगौ बेखौ नोंथांमोना साइडआव दिहुनबा मा मोनगोन बेनि एलसीएमआ बेबायदियाव देरसिन अनजिमायानो जायो 20 आनो जागोन बा एलसीएमआ मा जागोन 20 दाना जों मा खालामनांगौ एलसीएम खौ रानहरसिगोन नैबे बोखावखोन्दो दं 1 by 20 आव जोंना जबाव 20 दं नालाय बे जब 20 जों आङो एलसीएम 20 खौ रानबा 1 मोनबाय 1 मोननायजों गोजौनि 1 जों सानजाबा 1 आनो उनाव प्लास दाना नैबे मोनसे बोखावखोन्दोआव नायदो जबाव 10 दं 10 जों आं 20 खौ रानहरग्रोदो 10 जों 20 खौ रानहरबा 2 मोनबाय 2 मोननायजों गोजौनि 2 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 4 बिनि उनाव प्लास नैबेना जबाव मा दं 5 दं 5 जों 20 खौ रानहरबा बेसेबां मोनगोन 4 4 जों जों मा दाजाबनांगौ 9 9 सानजाब्रै बेसेबां जायो जोंना 36 जायो 36 दाना बिनि उनाव फैबाय 13 बिनाव 20 गाहायाव दाना बेखौ दाजाबजोबदो 36 37 38 39 40 41 बे मा फैगोन बे 41 होमबा 13 गथा 41 by 20 दंना गैया नायदो 13 गथा 41 by 20 अपसन नाम्बार बी होमबा कारेक्ट एन्सारा बबे जागोन अपसन नाम्बार बी बे आरोखि होमबा बिनि उनावहाय जोंना कुइसन गैला दा बेखिनियावनो जोंहा मक टेस्ट 1 थारमाने जोंना फ्रेक्सननिफ्राय जोङो एमसीकिउ लादोंमोन बेयो जोब्बाय होमबा थेंक्स फर वाचिं नोंथांमोना भिडिअखौ मोननानै चेनेलखौ लाइक होदो आरो साबस्क्राइब खालामदो आरो नेक्स्टआव पार्ट 2 भिडिअखौ नायनानै थादो गोजोन्थों थेंक इउ माखासे एमसीकिउखौ सावरायसिगोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दानिया जों फैगोन एमसीकिउ